लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोननै गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि सायाव आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअफोरा मा आरो बे मिउजिक भिडिअआव सोर सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे प्रडाक्शन चेनेलाव नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङोब्ला नेक्स्ट आपडेटआव दङ सुदेम सना रामसियारि चेनेलनिफ्रायबो मोजां मोननाया नोंनो लखा मुंनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दं लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बिबेक गयारि लोगोसे सुदेम सना रामसियारि बिथांमोनखौ। मेथाइखौ रोजाबदों लाइथुन नार्जारि बिथाङा आरो लिरिक्सखौ होदों दीपक कुमार रामसियारि बिथाङा। डाइरेक्शनाव दङ राहुल बर' बिथाङा आरो डिअपिखौ खालामदों थाजिम रामसियारि बिथाङा। स' लोगोफोर बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां मोजां मोननाया नोंनो लखा मिउजिक भिडिअखौबो नोंथांमोना सुदेम सना रामसियारि चेनेलाव थाबैनो नुनो मोनगोन दे लोगोफोर। स' बिनिखायनो नोंथांमोना जायफोरा नायनो थाखाय एक्साइटेड बिथांमोना एसे नेनानै थाथ'योब्लानो जाबाय। स' लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ एबा सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।